खुलुमबाय। जों खौसेथि बर' सुबुं आफादा दिनै जों मानो बिजेपि हान्जाखौ सापर्ट खालामदो बेनि आं फंनैसो बुंनो सानदों। दिनै बिथांमोना जोंनि जिथुबा दाबिफोर दङ बे दाबिफोरखौ सुफुंनो थाखाय नाजागासिनो दङ आरो जोंनि लुबैनायफोरखौ बिथांमोना मावबोगासिनो दङ। ओंखायनो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफाद मिरु गौथुमा जिल्ला आफादफोरखौ बिथोन होनाय लेखायै जे बिजेपि हान्जाखौ जोङो मदद खालामनांगौ। ओंखायनो जोंबो खौसेथि बर' सुबुं आफाद रङिया जिल्लाया लोगोसे रङिया जिल्लाया जोंनि रङिया बिधानसभा समस्तिनि बिजेपि दलनि केन्डिडेटखौ आरो जोंनि कमलपुर समस्तिनि बिजाथिखौ आरो तामुलपुरनि बिसायख'थियाव बिटिआर तामुलपुरनि बिसायख'थियाव बिजाथि मोननाय मानव गेदेर बिस्वजित दैमारि सारखौ जों बिथांमोनखौ जोङो सापर्ट खालामदों। जोंनि एरियानि जिहेतु बिथांमोनाबो खाथि खाला जायो। ओंखायनो जोङो नों दा नागार आं दा नागार गासैबो साननानै जोङो बिजेपि दलनि बा बिजेपि हान्जानि केन्डिडेट जायफोरा सायख'जानाय बेखौ जोंनि जाहाथे खौसेथि बर' सुबुं आफादनि मावथि नोंथांफोरा आरो लोगोसे बर' सुबुंफोरा जाहाथे भट होनानै देरहायो। मानो होनोब्ला बिथांमोननि नाजानायाव जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि किसुमान डिमान्डफोरा जानो थांगासिनो दङ आरो BKWCआ जाहाथे आबुं महरै इलेक्सन गेलेनानै जों जाहाथे मोनो बेनि थाखाय जोङो बिथांमोना जोंखौ रोजा रोजा मदद खालामदों। ओंखायनो आं दिनै खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै गासै रायजो राजाफोरखौ खावलायहरदों जाहाथे फैगौ दिनाव जाहाथे 9 एप्रिल सानाव जोंनि आसाम बिधानसभानि इलेक्सन जानो थांगासिनो दङ। बेवहाय जोंनि रङिया समस्तिनि मानव गेदेर बिजेपि दोलोनि भबेस कलिता बिथांनो आरो लोगोसे कमलपुर समस्तिनि मानव गेदेर दिगेन्द्र कलिता बिथांनो आरो लोगोसे जोंनि बिटिआरनि गयबारि समस्तिनि तामुलपुर समस्तिनि बिस्वजित दैमारि सारखौ जाहाथे नोंथांमोना नोंथांमोननि अननायखौ होनानै बिथांमोननि जा सावगारि दङ बा बिजेपि बिथांमोननि दोलोखौ जाहाथे जोङो भटखौ होनानै देरहानो हायो। बेनि थाखाय गासै रायजो राजाफोर नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। लोगोसे गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरनानै जाहाथे बिथांमोना बांसिननिफ्राय बांसिन भट मोननानै जाहाथे देरहानानै असम बिधानसभायाव जोंनि गांनाय उखैनाय जोंनि डिमान्डफोरखौ जाहाथे सुफुङो। बेनि थाखाय रायजो राजा नोंथांमोनखौ खावलायहरदों आरो जोंबो आसा खालामदों बिथांमोना आफा इसोर बोराइ बाथौनि अननायाव जाहाथे देरहाबोगोन। जोंबो बिथांमोनसिम मोजां हामलायनायखौ बावहरबाय। फैगौ बिसायख'थियाव जुदि बिथांमोना मोजाङै मोजां भट मोननानै बांसिननिफ्राय बांसिन भट मोननानै जोंनि रायजो राजाफोरनि सापर्ट मोननानै जाहाथे बिथांमोना देरहायो। बेनि थाखाय आं बे हान्जाखौ मानो सापर्ट खालामो नोंथांमोनथ' गम मोनबायनो जे नोंथांमोननि चेनेलनि थाखाय चेनेलनि जुगै जों आगोलनिफ्राय बुंबाय थादों दाबो बुंदों जिहेथु जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जा डिमान्ड दङमोन बे डिमान्डफोरखौ सुफुंनो थाखाय 2013 मायथाइयाव जिहेतु जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा जोनोम जादोंमोन आरो 2020 मायथाइयाव जिहेतु बिजेपि सरकारजों सुक्तिबद्ध मोनसे साक्षर जालायदोंमोन। बे साक्षराव जोंहा बहुद डिमान्ड दंमोन। बे डिमान्डफोरखौ बिथांमोना लाबोदों आरो बेखौ BKWC महरै जोंनो मोनसे दानानै होदों आरो बे BKWCआव जोंनि बिटिआरनि बाहेरायाव थानाय बर'फोरनो जा डिमान्ड दङ जाबायदि थासारि दङ बेफोरखौ बिथांमोना मावना होनायनि थाखाय जोङो गोजोननाय मोनदों आरो मावबोबाय थागोन। बेनि थाखाय जोङो बिजेपि दलखौ जोङो सापर्ट खालामो आरो बिथांमोना जोंनिनो खामानि मावगासिनो दङ बर'फोरनि। बेनिखायनो जों बिथांमोनखौ सापर्ट खालामो आरो